नै कारजि बागानाव जों कारजि लांनो फैदों कारजि लांबाय कारजियानो कारजि हनै लिबु टेङा बेसे नायनो कारजि नै सोरनोबा नांगौबा आंनाव कन्टेक्ट खालामजागोन फुलि मोनगोन बागान हाबदों जों कारजि फुलि बागान कारजियानो कारजि हनै बेसे जानो कारजि जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टआव कारजि बेसे जानो हनै जोंना लेबारफोरा स्क्रिनशट खालामगासिनो फट' लादो हनै जोंना लेबारा आदा मा खबर दङ दे मोजां ना अ नै हेंगुथिबो दङ इयाव बेखौ जानांगोन नै हेंगुथि दिनैथ' सानडेमोन ना दिनै बाजार गैयामोन बाजार दङ ना अ बाजार लांदों ना बेसेसो लांदो 10 कुइन्टेल नंगौ मा दायो थां आंनि दे बेसे नांगौखा बेसे नांगौखा आंनि गोजा गासै बागानाव नै लिबु टेङा बागान हनै बेसे नायनो बेसे जानो बिथिं आरो फान्थाव बागान दं बेसे नांगौखा आंनि गोजा गासै बागानाव नै कारजि बागान रायजोफोर नांगौबा गासैबो कारजि बागान हनै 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 बेसे नांगौ लाइन लाइन कारजि बागान बैथिं दं आरो थालिर बागान कारजियानो कारजि कारजि लांफैदों कारजि कारजि लांफैदों कारजि नै हा हे बेसां नायनो खाबाय थादो नै बेसां जानोलै नोंसोरलाय नै नाय बागानावनो फैखाना दं जों सोरबा नांगौबा कन्टेक्ट खालामजागोन कारजि बागानाव दंफायो सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामजागोन आंजों फुलि नांगौबा फुलिबो मोनगोन वाह नै नोंथांमोना खबर लाजागोन नै बसा जोंनिया बेनो बागान मालिका नांगौब्ला लांफै नै लिबु टेङा डाइरेक्ट मोखै